नोंथांमोनखौ गोबां समनि उनाव दिनैसो फिन खेबसे बरायग्रोना लागायनाय जाबाय। आं दिनै जेबो टाइम होनो हायाखै नोंथांमोननि खाथियाव बा नोंथांमोननो। आं गोबाव सम नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाना फैयाखैमोन, नाथाय दिनै आं भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोनाथ' बेखौ थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय। जे सासे हिन्जावा सासे हौवाजों दोनखारलांदों, नङा होमबा? आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना खामानि मावनाय सोदोब खोनादों आरो जोंहा साहानि न' गंसे लुबावदों, बेनिनो एसे मिस्ट्रिफोरनि खामानि मावनायनि साउन्ड फैदों बेकग्राउन्डआव। दा डाइरेक्ट जोङो कन्टेन्टआव हाबसै, नङा होमब्ला? नोङो जुदि बे हौवाखौनो नोङो मोजां मोनामोनब्ला, बे हौवाजों नोङो जुदि थैजासे संसार जालांनो गोसो गैयामोनब्ला, नोङो अब्ला बेजोंलाय मानोथो हाबा जाखो? मानसिया थैयो खनसे, मानसिया जोनोमखौ लायो खनसे, आरो मानसिया जुलिखौ जायो खनसे। थैनायाबो खनसे, जुलि जानायाबो खनसे, आरो जोनोम जानायाबो खनसे। जोङो जोनोम जानायावबो लंथङैनो फैगोन आरो थैनायावबो जोङो लंथङैनो थांगोन। बेखौ गोसोआव ला रायजो राजा नोंथांमोन। नों दिनै सासे बिमा, नों बिमानि महराव फैबाय। नों सासे हौवाजों हाबा जानानै नों बोसोरसे 1.5 बोसोरनि उनावनो नों सासे बिमा। नोङो सासे बिमा जानो थाखाय 9 मास उदैयाव गथ' लानानै आरो नों बेखौ जन्म होनानै नों बेनि गांनाय उखैनाय, थाम्फै बायसि अंखा बायसि खांबोनाय फेदेरबोनाय नोंनि अनसुला फिसाखौ नों गारनानै, नों माबे गोसोजों बे गथ'खौ गारनानै नों गुबुन हौवाजों आरो रिलेसनशिपआव थानो सानो बा थानो हायो? आङो बे समाव बुंगोन, बे समाव खोन्थागोन, जोंनि बर' समाजाव गुबुनजों जुलि जाहैसिननायखौ गनायनानै लानाय गैया। गोदो जोङो क्लास 6-7 फरायोब्ला खोनायोमोन, उमुगनि फिसालाजों उमुगनि फिसाजोजों गोजान जायगायाव दोनखारलांदों, गोजान जायगायाव दोनखारलांबाय। नाथाय दिनै नैबे 2023 दा बे सोलिफु मायथाइयाव जोङो खोनागासिनो मा? उमुगनि फिसा गोनां हिन्जावजों उमुग सेंग्राजों दोनखारलांदों। मा बेफोर? दानि जेनेरेसनाव मा सोलिगासिनो? दानि बे सोलिफुआव मा जागासिनो? नङा होमबा? इयुन जोलैफोरा माखौ सोलोंगोन, माखौ दिन्थिगोन? जुदि जों बिमा माहारिफ्रानो, जों बिफा माहारिफ्रानो जुदि जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ गारनानै जों गुबुनजों आरो फिन रिलेसनशिपआव थासिनोब्ला आरो जों हाबा जायोब्ला, जोंनि बे जाखांफु फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे जोंनि इयुन जोलै बे गथ'फोरखौ जों मा नलेज होगोन? फिउचारनि सोमोन्दै जों बिसोरनो मा दिन्थिगोन? नङा होमबा? बेखायनो जोंनि बर' हारियाव बा जोंनि बर' समाजा मोनसे गोख्रों आयेन आरो फिन दानानै लासिनबाव, जाहाथे सोरबा जुदि बिदि न'खर गारनाय आरो गुबुन न'खरखौ सिफायबावोब्ला बेफोरखौ जों आरोना बेफोरबायदिखौ जोंनि बर' समाजा गनायनानै लाखाया बा लानो हाथावबो नंखाया बियो। बेखायनो नोङो जायजों हाबा जादों, जायजों जुलि जाबाय, मोजांबाबो गाज्रिबाबो बेजोंनो थैजासेखौ संसार जालां। संसार जानायाव नांलाय खमलाया जाखायो। रिलेसनशिपआव मा नांलाय खमलाय जायो, मा बुलाय सुलाय जायो, संसार जानायाव बांसिन जायो। आरो जाय बिथांमोना उन्दै समाव हाबा जानो सानदों बा हाबा जानो सिमां नुदों, बे बिथांमोनखौ आं खावलायगोन, जाहाथे उन्दै समाव नोंनाव जुदि जेबो लाइफआव साक्सेसनि खामानि गैयाब्ला हाबा दाजा, जुलि दाजा, बेफोरबायदि साननायखौ नों सिफाय। बेफोरबायदिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि खैफोदा फैगासिनो, बेफोरबायदि न'खर बायनाय, न'खर सिफायनाय बेफोरनो जागासिनो। आं दिनैनि समाव बारा इसेबां गोलाव बुंनाय नङा। माब्लाबा आरो फिन बिब्दिनो सम मोनोबा आं नोंथांमोननि गेजेराव बुंफैसिगोन। दिनैनि भिडिअ'आव जुदि माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना आंनो कमेन्टआव थांनानै खोन्थाखायो। आरो आं मानि सायाव भिडिअ लाबोनांगौ बे कन्टेन्टखौ नोंथांमोना फार्स्ट सारिनि कन्टेन्टखौल' खोन्थाहर, बेनि उनाव आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ'खौ लाना